दिनै कलागुरु विष्णु प्रसाद राभानि 57थि रुंसारि सान। दिनै कलागुरु विष्णु प्रसाद राभानि 57थि रुंसारि सानजों लोब्बा लाखिनानै बड'सा जिल्ला बिपिएफआ 57थि राभा दिवस सान फालिदों। क'क्राझार जिल्ला बड'सा महकुमानि सिङाव थानाय काजोलगाव कमिउनिटि नब्लाङाव दिनै सानसेनि गाबगोनां हाबाफारिनि गेजेरजों बड'सा जिल्ला बिपिएफआ कलागुरु विष्णु प्रसाद राभानि 57थि रुंसारि सान फालिदों। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मावफुं सोद्रोमा मनमोन ब्रह्मजों लोगोसे एमसिएलए नन्दलाल मगर आरो मिरु आइजो बिपिएफनि नेहाथारि जयमुति ब्रह्मगिरिजों लोगोसे दोलोनि गोबां दैदेनगिरि मावथिफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। राभा महिलारि सारा थिननाय बायदियै बिटिसि ओनसोलाव थानाय बयनिबो मानिजाथाव मुंख्लंफोर हक अथवा मानिजाथाव व्यक्तित्वफोरखौ मानिनांगौ होननाय आदेश अनुजायै जोङो दिनैनि राभा दिबस राभानि दिबस कलागुरु विष्णु प्रसाद राभानि मृत्यु दिबसआव जोङो बेयाव नुजाफैदों बड'सायाव। बिराद मोजां जादों प्रग्रामा आरो जोङो आरज गाबो बिथांनि स्वर्गबासाव अरायबो थाबाय थायो कलागुरु विष्णु प्रसाद राभा बिथाङा, बेखौनो जों आरज गाबो। गोबां इन्टेलेक्चुयेल बिथांमोना बुंदों, जोंथ' जास्ट लार्नार, जोंबो दा स्टाडि खालामगासिनो दं बिथांनि जिबननि थाखाय। बिथां जोंनि इन्टेलेक्चुयेल मोना मिटिङाव सावरायदों। मोजां जा बिटिसि अथवा जोंनि बड'लेण्डनि थाखायबो विष्णु प्रसाद राभाया जाबायदि मावदों बा बड'लेण्ड ओनसोलाव थानाय राभाफोरनि बा बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि मोनसे आइडेन्टिटि, हारिनि आइडेन्टिटिनि थाखाय जाबायदि मावदों बेखौ जोङो सावरायदों। मोजां जादों। अभारअल माननीय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा साननाय बायदिनो जेसेबां जोंनि बे हारि माहारिफोर बिटिसि अथवा बड'लेण्ड ओनसोलाव दङ बयनिबो देरसिन मानिजाथाव मानसिफोरखौ जोङो बा फालिजाथाव मानसिफोरखौ जोङो दिनैनि डेटआव जाबायदि जोङो फालिबाय थादों, मानिबाय थादों, बे सोलिबाय थागोन।